बे जाबाय खांख्राइ, बे जाबाय मैथा, बे जाबाय थाइबें। हेल' रायजोफोर, खुलुमबाय। आं मुसुमबरा मोनसे गोदान भिडिअ लाना नोंथांमोननिसिम फैलायनोसै। दिनैहाय आङो मैथाजों खांख्राइ संनायदो। सिगांबो जाफेरखाबाय माबायदि नाङो टेस्टखौ, खिन्थु आं ओरैनो मैथा आरो खांख्राइल'सो जादोंमोन, अनला टाइप जायाखैमोन। खिन्थु दिनै अनलायाव अन गुन्दै होखाया, आं बेलेग मोनसे बुस्थु होगोन नोंथांमोननि खांख्राइ संगोन आं दिनै। माबायदि सङो नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। दा बेखौ बिराद मोजाङै साफा खालामनो गोनां जायो, बिराद मेहनत खालामनो गोनां जायो। बेखौहाय आं ब्रासजों साफा खालामगोन। बेयाव नोंथांमोना आंखौ नटिस खालामदों ना खालामाखै? जेनेबा आङो ब्रासखौ गोदानसो लादो हा, मालायनि इउज खालामखान्दा ब्रास लायाखै। आरो नोंथांमोनाबो लानाङा, नोंथांमोनाथ' मिथिखायो जेनेबा गारनो गोनां ब्रासआव बेसेबां जाम थानो हानाय, माने बिजानु थानो हानाय। माने खांख्राइखौ ब्रासजों हुबोला हा ख्रेब ख्रेब एसेबो मोनजाया आरोना, मानो होनबा खांख्राइया हायावसो थाखानाय, दैयावसो थाखानाय। साफा खालामनाया नै जाबाय, आं दैयाव दसे खमाय सोमना दोनदो। आधा घन्टासे 1 घन्टासो सोमना दोननो मोनबा मोजां, आरो बिनि मैलाफोरा ओंखारबोयो। बेखौ जोङो खेबसे सुखांनानै दोनबाय। आधा घन्टा सोमना दोननायनि उनाव माबायदि मैला ओंखारो, बेखौ खेबसे जों साफा मोजाङै सुना लाग्रोगोन। नुबायना रायजोफोरनो आं माब्बाल' दोनना लादो, जोंहा मानसि खम, बेखायनो माब्बाल' होना दोनदो। बेनिफ्राय दाहाय बेखौ जोङो नैयाव देगोन, ओमफ्राय नैयावहाय सरगोन। बे बुस्थुखौ बिदि बोख्लानांगो, बिदिनो होनांगो। ओमफ्राय मेलेमखौ, जिथु मेलेम थायोना, मेलेमखौ डाइरेक्ट बोखानानै दोननांगो। बेखौ आङो देनोसै इयाव। थांनाय बोसोराव आं ग्राइन्डाराव खालामनो, ग्राइन्डारनि एसे हामा खालामदो, मानो होनबा खांख्राइया एसे हारांगा थायोना, हाराया बे नोंनि बुस्थु। गेस्ट्रिक थानाय मानसिया मालाबाबो खांख्राइ जानो हाया। अभार थानाय आरो गेस्ट्रिकआलाय बयहाबो थाखायो, आरो एलार्जि थानाय मानसियाबो जानो हाया खांख्राइ। जोंनियावहाय दै एसे होना लानि, आंनिया गुन्दै जाबाय, बिराद ओगोरखा जानानै मानसिखौ देनाबा थैखागोन, सिखाव खावनो फैबा जोंनियाव। ओमफ्राय बेखौ जों दा नैयाव लखबनोसै। मैथाखौ सायना लाग्रोलायनोसै, दा खांख्राइआव होगोन जिहेतु। आं ओंख्रियाव होनो थाखाय नैखौ हाना लाबाय, सामब्राम गोजा, ओमफ्राय सामब्राम गुफुरखौ बिदि सिथा सिथा हाना लादो, ओमफ्राय बानलुखौ बिदि सिंखावना लादो, ओमफ्राय नैबे जाहैबाय जिरा गटा, जिराखौ आं प्रेस खालामा। दा जोंना साराया दुंबाय, ओमफ्राय दा बेयाव होनोसै आङो थाव, नांगौ बायदि, गावनि नांगौ बायदि। बिराद गरम होदोलै इसोर, अर खाथियाव थाबा गेसबाबो बिराद गरम नाङो, ओमफ्राय अर खाथियाव संनायफोराथ' आरो मा जाबावगोन नङा होमबा?
दाहाय जोंना नै साराया दुंबाय बे साराय दुंनायावनो जिरा गथाखौ होग्रोना लाग्रोगोन आरोना एसे खामबानो बेयाव जों दाहाय होनोसै सामब्राम गोजाखौ जों नै मैथाखौ आङो बारा माने फिसा फिसा हायाखै जास्ट खेबसे खेबनैल' इदि हादो आरोना बेखौ बेयाव होनोसै मैथाया रबलांनानै एसेल' जाखायो ओमफ्राय इयाव दाहाय मोनसे बुस्थु होगोन आङो नैबे जादों जिन्जार फ्रेश माने ड्राइ जिन्जार आरोना आखाइजों गोथां देरदेया नालाय स' बेखौ इयाव होगोन लोगोसे बेयाव संख्रिखौ होखानोसै दाहाय साखिनायनानै नाङाबा होबावगोन बरिया गोथाव मोदोमदोलै रायजोफोर ओमफ्राय दाहाय जों बेयाव होनसै नै दहाय आं खांख्राइ मेलेम देखनानै दैखौ इदि होना दोनदोंमोन नालाय थ' बेखौ होनसै soalnya lebih ke dia bawa harus ambil dulu kalau malam kadang bahkan bagi jangan angka ini malam di karya ada macam bikin anda kaya jadi saya biji bagi jangan lupa na so kayak jangan bagi macam ini kepna dan kerja kepna dan kerja 10 menit saya kepna ini jangan begitu berkanggan deh ane semalam mana ya जोंनि ओंख्रिया मोजां गोदौगासिनो स' बेयावहाय दा आं मोनसे बुस्थु होनि नोंथांमोननो आङो गरमनिफ्राय दिन्थिदिया नैयावहाय लादों आं कर्नफ्लावार पाउडारखौ दै गुसुजों गुदुंजों लाबा मोजां जाया गुसुजों लादो मानो होनबा माने अनला बिदि बायदि मोनजायो खिन्थु गथा जानाय नङा एसे दाद जागोन आरोना जितु ग्रेभि स' टेस्टआबो आलादा जायो ज'खौ लाबानो जाबाय आरो नोंथांमोना बाराबो लानाङा खमबो लानाङा माने एसे अनला बायदि मोनजायो आरो ना इखौ होबा नोंथांमोना नुखागोन आंनि ओंख्रिखौ ओमफ्राय दा इयाव आङो नै जोंनि खांख्राइ गथा दोननाया बेखौ होनोसै ओमफ्राय बेखौ जों एसे खोबना होबावनोसै ओमफ्राय अरखौ एसे खमायना लानांगौ आरोना गोदौबाय थाबानो जोंनि ओंख्रिया जासिगोन नुबायना रायजोफोर जि बरिया कालार मोनसे फैदो माने लाइक अनला टाइप जायो आरो ना खिन्थु अनलाबो नंद्राया इदि माने गथा गथा एसे बिजिल माने स्लुप जानो थाखाय बिराद टेस्टि जायो मोदोमनाया बिराद मोजां मोदोमदो जुदिबो बांद्राय मस्ला होआखै आङो थ' आंनि बायदि रेसिपि नोंथांमोनाबो जाफेराखैबा जानानै नायदो टेस्टि जाखायो खांख्राइखौ इदि गोजा थाबा मोजां नुसैयो संख्रि नांदो नाङाखै जास्ट साखिनायनो ओंख्रिया नै दा जोंनिया मोनबाय बांद्राय गथा खालामलिया बांद्राय गथा खालामबा जानो टेस्ट जानाय नङा बेखिनियावनो जों जोंहानि न'नि थाखाय थोबाय स' दाहाय आं जानायखौ नोंथांमोननो दिन्थिबाय थाखागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबायल' थादो नैया लोगो रायजोफोर स' बेखौहाय आं दा बन्द खालामसै नैबे आंनि बाथोना बेयावहाय लादों आं जाब्रां सामब्राम गुफुर बानलु बे ग्रिन चाटनि जागोन आरोना नैयाव होदो मानिमुनि बेनिफ्राय नै गंगार दुन्दिया ओमफ्राय दहाय खाना लाबोखादोंमोन आं माइसुन्द्रि आरो नोरसिं बिलाइ बिदि आरोना ओमफ्राय धनिया पात्ताबो दाइनैसो दं बे माने लकेल दुन्दिया नङा दै माने बे हाइब्रिदसो
एसे गाज्रि जाहांबो जाबाय बेखायनो जाजोबनोसै दिनैनो ओमफ्राय बिथिंहाय आरो मोनसे फेभरेट बाथोन देबावगोन एक्सट्रा बेखौ बे जाहैबाय खान्थाल बेगर बेखौ सावना लाग्रोदो आङो ओमफ्राय बेखौ एक्सट्रा देगोन ओमफ्राय बेखौ एक्सट्रा देगोन स' नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ बेखौ थुबसियाव देगोन ओमफ्राय बेखौ ग्राइन्डाराव होगोन जोंना बाथोना रेडि जाबाय नैबे फिनिश बाथोना आंनि बे गोथाव मोदोमदों नोंथांमोना बिदि जायोना जाया ओंखाम गुदुं गुदुंदोसो ओंख्रि गैयाबा बिराद टेस्ट नांबाय बेनिफ्राय नैबे जाहैबाय जोंना खान्थाल बेगरनि बाथोना बिदिनो जाना मोजां मोनखायो खान्थाल बेगरखौ बाथोन ओंखाम दै सोमदो बिराद हिट जाद्रायो बे बाथोना नों नाखौ जामाराखै होनबा रायजोफोर ओंखामखौ जाखांबाय दा फाइनेलि जोबोद टेस्टि मोनमारदो नोंथांमोनाबो ट्राइ खालाम आंनि रेसिपिखौ जुदि जाफेराखैबा जाफेरदोबाथ' बुंनोनो दरखारानो गैया नङा होमबा दा ओंखाम जाखांनानै मोनसे बुस्थु जानो लुबैखायो बेनो जाहैबाय गय जाखायो आं आंनि भिडिअखौ जायफोर नोंथांमोना जोबजासिम नायदो बिथांमोनखौ सानफ्रोमबोथ' आं थेंक इउ होनखायो स' होनबायनो थागोन जायफोर नोंथांमोना आंनि भिडिअ दिन्थियो गोदान थ' नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट साबस्क्राइब आरो शेयार खालाम दाबावसै स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट आरो मोनसे गोदान भिडिअ लाना नोंथांमोननिसिम फैलायगोन स' गोजोन्थों बाय बाय